सोमस्रि एबारनिफ्राय दावसे देलायजों दारायलायदो। मानो हाफां, मानि थाखाय? आं दावसे देलायजों नांलायदों। नों रायलायलासिनो थाबानो जाबायना हाफां, आंलाय मानो रायलायलासिनो थानांगौ दे? होमबा नों आंनि लोगो नङा आरो सोमस्रि? हो? नोंनिबो लोगो आरो आं दावसे देलायनिबो लोगो ना? होमबालाय दिनैनिफ्राय लोगो जानांला दावसे देलायजों। आं मानो लोगो जानाङा दे दावसे देलायजों? मानो होनोब्ला नों आंनि लोगो आरो लोगोनि लोगोआ सुथुर जायोनो। बेनिखायनो दावसे देलाया नोंनिबो सुथुर जाबाय, मिथिबाय? आरो बियो मिथिंगायारि नेमखान्थिखा। नंगौ आरो? औ, एबारनिफ्राय दावसे देलायाबो नोंनि सुथुर जाबाय। नों आंखौ फुस्लायाखैथ' हाफां? ओहो, फुस्लायदो होनखाबाय। होमबा नों जों सानैजोंबो रायलायगोन आरो? औ हाफां, आं सानैजोंबो रायलायगोन। होमबा मोनसे बाथ्रा सोंनि आं नोंनाव। दावसे देलायजों आंजों मोनसे टाइमावनो नोंखौ मेसेज हरबायनो आरो। होमबा नों सोर सासेनो रिप्लाय हरग्रोगोन? आंनो ना दावसे देलायनो? नोंनोनो रिप्लाय हरग्रोगोन आं हाफां। सिरि सिरि दावसे देलायनो हरग्रोबालाय। आयौ, नों आंखौ फोथाया आरो ना? फोथायो दे। ओमफ्राय मोनसे खोथाबाव, नों शपिं खालामनो सोर सासेजों थांगोन? दावसे देलायजों थांगोन ना आंजों? दुमफावजों थांगोन आं शपिं खालामनो। ओहो, दुमफावजोंबो थांनाङा। दुमफावजों नांलायदों आं। आयौ, गासैजोंबो नांलायजोबनानै दङ नामा नोंलाय? गासैजोंबो नङाहाय मा? नोंलाय? नोंजोंथ' नांलायाखैना आं। नोंलाय? नों दङ ना? नोंनो आंनि असे लोगोआ? आच्छा, बुंलाय मानो नांलायनायमोन नों दावसे देलायजों? माबाहाय दावसे देलाया लिपस्टिक गोदान बायदोंमोन आरोना। बेखौ आं फोननो बिदोंमोन आरोना, बेखौनो फोननो होआखै आंनो। आयौ, बे एसे फिसा खोथाखौनो गाज्रि मोनबाय आरो नों? आच्छा, फिसा खोथा आरो बियो? औ, फिसा खोथाथ' आरो गोदान लिपस्टिकखौलाय नोंनोलाय बोरै फोननो होनो दे? होमबा आं फिसा खोथाखौनो गाज्रि मोनबाय आरोना? दे, दिनैनिफ्राय आं दावसे देलायखौ गाज्रि मोनला। आं दावसे देलायजोंबो लोगो जानोसै। भेरि गुड। दावसे देलायजों आं मोजाङै रायलायफिननोसै। औ, मोजांनि बाथ्रा, दावसे देलायजों रायलायबानो जाबाय। जागोन दे, आं दावसे देलायजों दिनैनिफ्राय लोगो जासिगोन। आरो दावसे देलायाबो दाखालि आंनो फंसे बाथ्रा खोन्थादों। मा बाथ्रा? नोंलायनो दावसे देलायनि बै गोसोम लिपस्टिकखौ थबस्र' बस'नानै होदोंनो माथो? दावसे देलाया जि दुखु मोनदोंनो गोसोआव, नाथाय लोगोखायसो नोंखौ जेबो बुङाखैनो। आंनो खोन्थादों आरो ना दावसे देलाया सोमस्रिया आंनि गोसोम लिपस्टिकखौ फोननानै बस'नानै होबाय होननानै आरोना। ओमफ्राय बुंदों आरो दावसे देलाया सोमस्रिनो दा खिन्थाफिन होननानै। नाथाय नों आंनि लोगो नालाय नोंनो खोन्थाफिनबाय आं। नों दावसे देलायनाव सोंफिननाङा दे, नङाबा दावसे देलाया आंखौ गाज्रि मोनगोन। बिदि बुंथारदों होनबा दावसे देलाया आंखौ? औ, बेफोरबायदिनो बुंथारदों नोंखौ। होमबा हाफां, नोंबो दिनैनिफ्राय दावसे देलायजों दा रायलायसै? ओहो, आं रायलायगोन। दावसे देलायजों आं मोजां जाबायना? बिदिसो जाबाय आरो हाफां, नों दावसे देलायजों रायलायगोन आरो? बुं हाफां, नों दावसे देलायजों रायलायगोन ना रायलाया? मानो होनोब्ला नों आंनि लोगो ना हाफां, आरो आंनि सुथुरा दावसे देलाय। लोगोनि लोगो हिसाबै दावसे देलायाबो नोंनि सुथुर जाबायना, बेनिखायनो नों दावसे देलायजों दा रायलाय दे। जागोन दे। दे थाथ' दे, आइनि फन फैदों। ओइ हाफां, थौ मम' जाहैनि जोंहा। जागोन दे, दसे थानानै थांगोन आं। अके। आयु, दावसे देलाया मम' जानो लिंहरदों माथो। आं दा हाफांनो बोरै खोन्थानो दे? दावसे देलाया आंखौ मम' जानो लिंहरदों। आं दा सोमसिनो बोरै खोन्थानो दे? खोन्थाला आं, उनफोराव मालाबा खोन्थासिगोन। मम' जानो थांनोसै आं। ओइ हाफां, आं न'आव थांनोसै दे, थाथ'दो नोंहा। औ, जागोन दे, आंबो न'आव थांनोसै। औ दे। आयौ बाला, दाबो मोनफैला बिसोरो। आं सानैखौबो सासेखौ मेसेज सासेखौ कल खालामनानै लिंहरबाय। माथो हाफाङा मोनफैगोरबाय। आयौ बाला, एसे गोबाव आरो। आं नेनानैनो खिथुखौनो रुवायनाय बायदि मोनलायबायमोन, मिथिबायना? खिथुआलाय बोरै रुवायखो? आथिङासो रुवायनांगौ, आथिङासो गसंनानै दं नोंना। जालाबायो आंना। एखनबा उदैयानो जि गिदिङो आंना खर'नि जायगायाव। दावसे देलाय, फैबाय नोंबो? हाफां, सोमस्रि, नों? आयौ बाला, सानैजों मा जालायदोंहाय बिसोर?